जों बेयाव 4.2 नि 5 नाम्बार कुइसन 4.2 नि 1 नि 5 100x स्क्वायर माइनास 20x प्लस 1 समान समान 0 नि जोङो मा सानजाबगिरि बिजिरनायजों जोङो मावफुंथाय दिहुनगोन अब्ला जों कुइसनखौ खनसे लिरनानै लाग्रोनोसै कुइसनखौ जोङो लिरबाय दाना जों बेहाय नायदो x स्क्वायरनि थाफादेर आरो थादों x स्क्वायरनि थाफादेरा बेहाय बेसेबां दङ x स्क्वायरनि थाफादेरा बेहाय 100 आरो थादोमा बेसेबां थादोमा बेहाय 1 दं दाना बिसोर मोननैखौ जोंहा मा खालामनांगौ सानजाबनानै लानांगौ साइडआवहाय आं सानजाबनोसै x स्क्वायरनि थादेरा बेहाय 100 आरो जोंना थादोम बिदाबा 1 दं मोननैजों सानजाबा जोंना बेसेबां जायो 100 आनो गेजेर बिदाबा बेसेबां दङ 20 दाना जों बेहाय मा खालामनांसिगोन मा मोननै अनजिमाखौ सानजाबोब्ला जोंना मा मोनो 100 मोनो बेखौ नायनांसिगोन आरो बे सानजाब जानाय मोननैखौ जुदि जोङो प्लास खालामोब्ला बेसेबां जानांगोन गेजेर बिदाबाव थानाय 20 खौ मोननांगोन जोङो अब्ला बेहाय जोङो एसे सानै हयै जों मा खालामनांसिगोन 10 जों 10 सानजाबनांसिगोन 10 जों 10 सानजाबा जोङो 100 मोनो आरो 10 जों 10 जुदि जों दाजाबोब्ला मा मोनो 20 अब्ला जों गेजेर बिदाब 20 खौ बोखावोब्ला जों बोरै हायो 10 + 10 दाना जों बेखौ बेयाव लिरनोसै बेयाव लिरबाय जों माबायदि लांगोन 100 x स्क्वायर माइनास x आं ब्रेकेटनि सिङाव 10 + 10 बाहेरायाव +1 समान समान 0 दाना जोङो लिरनोसै गोरोंखा एबा बुजिखायोब्ला जों बे लाइनखौ लिरालासिनो डाइरेक्ट 3 नाम्बार लाइनखौ जोङो लिरनोबो हायो 3 नाम्बार लाइनाव जोंना बोरै जागोन 100 x स्क्वायर माइनास x जों 10 जों सानजाबा जोंना मा जागोन -10x आरो -x जों +10 जों सानजाबबावबाबो जोंना जागोन -10x + 1 समान समान 0 गोसोआव लानांगोन जुदि बेबायदि गेजेर बिदाबखौ बोखावनायखौ नोङो मोजाङै रोंखायोब्ला बे सेकेन्ड नाम्बारखौ लिरनांगौ दोरखा गोग्लैया नैबे डाइरेक्ट थामथि नाम्बारखौ लिरबाबो जायो बेहाय थामथि नाम्बाराव जोंहा -20x खौ माबायदि बोखावदों -10x आरो -10x आव बोखावदों बुजिबायना दाना जोंना मा फैगोन एबाराव कमन लानाय लाइन फैसिगोनलाय कमन लानाया जोंना माजों माजों कमन लानांगौ बे मोननैजों कमन आरो बे मोननैजों कमन लालायनांसिगौ जोंहा होमबा नायदो जोङो कमन लानोसै बे मोननैनिफ्राय आङो मा कमन लानो हागोन 10x कमन लानो हागोन 10x कमन लायोब्ला 100x स्क्वायराव मा आग्लायगोन जोंहा 10x आग्लायगोन दाना नैबे माइनास नालाय माइनास बेहाय मा आग्लायगोन 10x आव जों 10x कमन लाबाय नालाय 1 ल'सो आग्लायगोन बे दाना बेखौ सानजाबनानै नायफिनलाय बेखौ मोनगोन ना मोना नै 10x जों 10x सानजाबा 100x स्क्वायर बा 10x जों बे -1 जों सानजाबा मा मोनो -10x अब्ला जों कमन लानाया जाबाय बिनाव दाना नैबे मोनसे दंबावो नै 10 -10x + 1 बेखौ कमन लाबानांगौ बे माइनास नालाय जों बेहाय माइनासखौ होखादो दाना 10x + 1 आव आं कमन लानो हायो 1 कमन लानो हायो 1 कमन लायोब्ला नैबे 10x आव मा आग्लायगोन 10x आनो आग्लायगोन बिनि उनावहाय जोंहा सिनखौ नायदोलाय नैबे -1 जों नैबे +1 जों सानजाबदो माइनास प्लास सानजाबाथ' माइनास जायो दाना नैबे 1 दं 1 आव आं 1 कमन लाखाबाय एबार बेखौ बोरै सानदो नोङो 1 जों 1 खौ रानहरदो नङाब्ला बे 1 जों मा सानजाबबा 1 मोनो बे 1 जों आङो 1 सानजाबबानो 1 मोनो बे कमना जाबाय होमबा समान समान 0 जागोन ना जायाखै खनसे सानजाबनानै नायफिनबावदो बेखौबो -1 जों 10x जों सानजाबा नै -10x मोनो -1 जों नै -1 सानजाबबा जों मा मोनो +1 बे कमन लानाया जाबाय दाना जोंहा फैदो बायह्राजों बायह्रा खनसे लिरदो 10x -1 बायह्राजों बायह्रा लिरबाय नैबेजों लिरदों होननाय जादों मिथिबाय उनाव ब्रेकेट सिंना एखेखा नालाय ब्रेकेट सिंनिखौ मोनसे लिरदो 10x -1 समान समान 0 बुजिबायना दा जोंहा मा लानांसिगोन आइदार जों गिबियाव आइदार लाग्रोनोसै आं फावटेनखौ सोलायनो एबाराव आं गोजाजों लिरगोन आइदार लानोसै आइदाराव आङो मा 10x -1 समान समान 0 आरो ओरै अरखौ आं एसे गोजानाव लिरबाय अराव जों नैबे मोनसेखौ लादोलाय मोनसेयाव मा दङ 10x -1 समान समान 0 दाना आइदारनिखौ बानायग्रोनोसै आं
10 बे 10x माइनास 1 आरो x समान समान बारलांबा मा जाहैगोन प्लास 1 दाना x खौ लाखियोबा मा जाहैगोन x खौ लाखियोब्ला 10 आ 1 खौ रानोबा 1/10 जाहैगोन 1/10 आरो ओरैनाबो अरनिखौबो बानायदो बेनाबो 10x ओमफ्राय माइनास 1 आ जुदि समान समान बारहैयोबा जोंना मा जायो प्लास 1 अब्ला बेबायदियावबो आं जुदि x खौ लाखियोब्ला 1 खौ 10 आ रानहैबाय होमबा बेनोबो 1/10 एन्सारा एखे बेबो 1/10 नैबे मोनसेनाबो 1/10 होमबा देरफोर दिहुननो गोनां मावफुंथाय होदो दिहुननो गोनां मावफुंथायाव जोंना जासिगोन एन्साराव 1/10 आरो मोनसेयाबो मा 1/10 एबा दिहुननो गोनां रोदाया जोंना 1/10 1/10 अब्ला बेनो एन्सार बुजिबायना अब्ला जोङो सानजाबगिरि बिजिरनाय आदबजों बोरैहाय जोंहा जौगानाय समानथायनि मावफुंथाय दिहुनो बेखौ नायबाय नोंसोरो बेनि उनावहाय न'आवहाय माखौ प्रेक्टिस खालाम मोजाङै मावदिन्थिनिखौ बेहाय जोंहा मावदिन्थियाव दङ मावदिन्थि 4 एग्जाम्पल 4 एग्जाम्पल 4 एग्जाम्पल 5 आरो एग्जाम्पल 6 बे 4 5 आरो 6 एग्जाम्पलखौ मोजाङै बिजाबनिफ्राय नायनानै मोजाङै प्रेक्टिस खालामनानै थाखा बेबो एग्जामाव खुब फैथाव बुजिबायना थेंक इउ